नोंथांमोननिसिमबो साफ्रोम आंनि इउटुब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम ओमफ्राय आङो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नै लोगोफोर बिराद इन्टारेस्टिं आरोना जोङो दा थांगासिनो रंजुलि दुधनैनिफ्राय रंजुलि थांनानै लोगोफोर साथामखौ लाना फैफिनबाय नै जोङो बबे जायगायाव थांगोन नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ नोंथांमोनखौ आं नायगोन होननानै आसा खालामबाय जोङो थांनाय 27 एप्रिल सानडे खालि मेघालया थांदोंमोन वारी चरा होननाय जायगायाव माने बिराद गोबाव सिगांनिफ्रायनो बिराद थांनो गोसो जाना दंमोन आरोना ओमफ्राय बोरैबा हठाथनो बे साननाया जाफुंबाय आरो ओमफ्राय नै दा जों थांगासिनो दुधनैनिफ्राय दामब्रा रडजों रंजें होननाय मोनसे जायगासिम थांगासिनो बेनिफ्राय जोङो माबागोन आगदाजों हाबगोन रंजेंनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे जाहैबाय लामानि सिनारि ओरैबायदि मोजां नै बिफां लाइफां आयो माने गोसोआनो गोजोनग्लाय मोनखायो आरोना बेफोरबायदि जायगाखौ नुब्लाथाय आरो जों थांगोन डेस्टिनेसनाथ' ओरैबायदि मिथिखायो बयबो आंनिब्ला नैबे लामाया जाहैबाय नंस्टेन ओरै थांगोन आगसिजों आरो जों थांगोन आगदाजों नै रंजें बाजार बियो माबा थांबाय सिजु ना रंजेंनिफ्राय जोङो थांगोन सिजु होननाय जायगासिम सिजु होननाय बे सिजुनिफ्राय आरो थांबावनांगौ लामाया बिराद गोजानानो जायो जायखिजाया दुधनैनिफ्राय 5 आवार्स लादों 5 घन्टा लादों गासै ओमफ्राय नैबे जाहैबाय टुरा थांनाय लामा नैबे ओमफ्राय जों थांबाय ओरैजाय बेनिफ्राय जोङो सिजुनिफ्राय थाङै थाङै जुदि लामाखौ आन्दायोबा सोंबानो जाबाय वारी चरा थांनाय लामाया अबेजों होनबानो बयबो मिथियो माने खोन्थाहरखायो खिन्थु सिजुनिफ्रायबो बिराद गोजान जाबावो हमनानै ला 40-45 किल'मिटारसो जाबावो बायदि मोन्दों आं ओमफ्रायो जों दा थांगोन जायगाया जाहैबाय इमान होननाय मोनसे गामिजों जोङो हाबगोन आरोना माने बे इमाना माने हाजो सेरावनो मोनहैखाबाय हमस्टे बियो ओमफ्राय हमस्टेखौ नोंथांमोना माने गोसोबायदि मोनगोन 4-6थासो जों हमस्टे नुलांदों ओमफ्रायो बेनिफ्राय हमस्टेनिफ्राय जोङो गारिखौ दोननानै गावसिनि पिकआपजों थांनांगौ मानो होनबा लामाया बिराद गाज्रि दायो नोंथांमोना नुखागोन प्राइभेट गारि जेबो लांनो हाया आरोना इमान बायद' नोंहाथ' मालाय जेबो जाथारा गारि गाखोबाबो जोंहा जाला खर' सानानै दासो एसे आराम मोनफिनदों मबाइलखौनो नायनो हाया माथो खर' साबाथाय वारी चराखौ आंनि थाखायबो माने बिराद गोबावनिफ्रायनो गोसो जानाय बे जायगाया फाइनेलि बिराद खस्थ'नि गेजेरजों मोनहैसिगोन नाथाय लामाया गाज्रि मोनबाय एसे हाजोजोंसो फैयो नालाय खारुकल बैजोंबा मा होननाय दंथाय आयदा मेंबाय सफैयाखैनो 12थायाव जों बेयाव सफैदोंमोन ना ओमफ्राय बिनिफ्राय हमस्टेयाव गारि लायाबाथाय थांनो हाला प्राइभेट गारिजों थांनो हाया नै बेखायनो नैबे हमस्टेयाव सफैबाय दाना गारियानो गैया मोनसेबो नेथ'नांगौनो मालाय मोनसे थांखांबाय ग्रुप बेखौनो नेगासिनो माला सफैगोन जेबो नङा नै बिस्रा मालाय नायखांजोबनाय थांसिगोन गारिया इसोर नायखांबाय बिसोरनिसो खिन्थु जायगाया मोजां आरो गामि बायदिसो बेयावनो हमस्टे खालामदों हमस्टेया मेरला दङ गारिया सफैबाय नै जों दा बेयावसो गाखोना थांगोन पिकआपआव सिगाङाव साबेसे जागोन बेयाव सासे नायलाय गारिनि अबस्थाया आरोबाव आरो लायफिनबावबाय ना मानसि लायबावबाय होनदां औ गारि जों गाहाय
नै बेजों फैगासिनो मानसिफोर गय जादों माथो जायगाया गारियानो नांथाबायसो माथो गंनै एसे फासिनांबाय सफैबाय खिन्थु बबेजों थांबावनांगौथाय दे हमदो ससमाया बेनिफ्राय आरो 1 किल'मिटार थांबावनांगौनो थाबायनानै थांथारनोसै फैबाय नालाय बेलेग लामा दंबावोमोन जानांगौ ने बैसिम थाङोब्ला कारजों बारा गोजान थाहैनाय नङामोन खोमा जों जाय लामाजों फैदों बेजोंथ' बाइक गारि जेबो फैखाया प्राइभेट लामाबो सिनाय मोननाय नङा प्राइभेट गारि फैजाया बाइकआथ' लामा दोनबोजोब्बाय मानसिफ्रा मारै फैदोंथाय अखा एसे हाबा खिन्थु खस्थ'सिनथार पिकआपजों फैबाय हाबाय खुनुरुखुम खिन्थु माने फैनानै बिराद इन्ट्रेस्ट मोनदों आरोना गोदान जायगा माने हाग्रा माने बिफां लाइफां ग्रोम ओमफ्राय मानसिफोर बेरायनो फैनाय मेरला लोगो मोनो मोजां मोनबाय आरोखि फैनानै 1 किल'मिटार थाबायनांगौनो र' फाइनालि सहैथारसिगोन नोंथांमोनाबो नायबाय थादो माबायदि मोजां जायगाया आंथ' बिराद एक्साइटेडमोन दखान दङ जायगाया नायदो Masa mari itu seperti itu? Hai. Hah? Babre. Siapa yang gak kena हमथानांगौ हमथा मोजाङै एबारनिफ्राय नायनोसै माखासे मोजां जायगाखौ नुनोसै आरोना इमानि बायदो मारै मोनदों बहुत मोजां नोंथ' बिराद सिगां फैथारबाय हाजोआव सेन्देल गाननाय मानसिजों हास्लाबा आं जोरावबो हाया
मा लानो फट' जुदि जोंनाबो DSLR दंनायमोनब्ला ने ओरैबायदि मोजां मोजां दिखांना लांसिगौमोन जोङो माखौ मोजाङै दे मोजाङै थादों दे जाबाय आरो दंबावो जायगाया खिन्थु जों थांला बेजों आं देखायनो र' नै बिजों थांबावो चार्ज लाबावो माने जों फैनायाबो इसेबांल' माबायदि मोनदों नोंथांमोनहा जायगाखौ नायनानै खिन्थाहरदो आंहाथ' ओरैबायदि नायनो गोसो खालामनाय जायखिजाया दा हा मा आंलाय लेंहरदोंसो सानदों गाइडनो होलांखादोंना गाइडनि ए नैबेलाय फैसा बिगा आयै थांनो बादों जोंहा थांफिननोसै टाटा वारिचरा गाखोफिनबाय इसिबां खस्थ' गाखोखांनायनि उनाव हाजो हाला बारबोखांनायनि उनावसो बेबायदि एसे मोजां जायगाया दङ ना माने थोंजों थांनानै थोंजों नायनानै फैनो हायाखै खस्थ' खालामनायनि फिथाइया गोदै जायो बेनो जोंना आसुफ्रा गाखोलांबाय नाहरदो सानै जाला थांबाय माखासे प्लेन जायगा मोनफैबाय बेयाव बिदि फानो रेगमानग्रि हाजोनि नामा वारिचरा थांबाय आयै जोबथा खस्थ' मोनबाय आङो गोरबोसिन खोमालाय आं सबसे लास्ट मालाय थांबाय जिरायबाय जों थांफिनगासिनो बैस मारै मोनखो बहुत एन्जय खालामबाय ना दैजिजों नांलायै होनदो मारै मोनखो मोजां मोननांदो दे आयै लामाया बेबायदि लामायाव बे गारिया नैबे जोंनि भारा लाबोनाय आं नोंथांमोननो बे हमस्टेनि एड्रेसखौ देखायनो र' जों जेरावहाय रेस्ट लाफैदों आरो ना नै बेयाव जों थाफैनाया वारिचरा आरें हमस्टे नैबे साउथ गार' हिलनि इमान ग्रे ना मा जाखोलै
नैबेयाव मेरला मानसि दंथारो नै जों ओंखाम अर्डार होदोंमोन ना जानोसै ओंखामखौ जानोसै